हाग्रामा महिलारि 15 बोसोरनि उनाव 15 बोसोर सम हाग्रामा महिलारिया BPF हानजायाव थानानै जिबायदि बे ओनसोलखौ BTC ओनसोलखौ लुन्ठन खालामबाय बिनिफ्राय उद्धार मोनहोनो थाखाय जों UPPL हानजायाव हाबदों आरो UPPL हानजाया दिनैनि समावहाय बिराद मोनसे पपुलारिटि गोनां मोनसे हानजा जानानै फैदों BTR एकर्ड जाखांनायनि उनाव BTR एकर्ड जाखांनायनि उनाव बेवहाय हानजाय सुबुंफोरा बेयाव हाबगासिनो दङ NDP प्रग्रेसिभनि मानसिफोराबो बेवहाय दिनै जइन जानानै BTR सुक्तिखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायजों लोगोसे बै ओनसोलाव सोलिबाय थानाय लुन्ठन जि जाख्ल'नाय बे जाख्ल'नायखौ फोजोबनायनि खामानि मावनो बयबो जानजि खाफ्रादों मानोना बे ओनसोलाव दिनै ओरैबायदि सोलिदों केगनि रिपर्ट बायदिब्ला दिनैनि समावहाय ICDSनि मुङाव बिस्कुट साप्लाय होनायनि नामाव 27 थाखा दामनि जि बिस्कुट बेखौ 45 थाखायाव बिथांमोना देखायगासिनो दङ ट्रेक्टर होनायनि बेनिफिसियारिसनि मुङाव ट्रेक्टर होदों किन्तु ट्रेक्टरनि नामाव मटर साइकेल बेवहाय मोननाय जादों बेबायदि मोनसे लुन्ठन बे ओनसोलाव सोलिगासिनो दङ आरो बिनि अनगायैबो प्रिन्टार बायनाय बेवहाय देखायदों प्रिन्टार बायनाय 6,000नि प्रिन्टेड प्राइस थानाय जि प्रिन्टार मेसिन बे प्रिन्टार मेसिनखौ 11,000 सामथिंआव देखायनाय जों नुनो मोन्दों दा बियो आं बुंनाय बाथ्रा नङा बेयो भारत सरकारनि केग रिपर्टआ बुंनाय बाथ्रा दा बेबायदि आरो गोबां दंबावो जों मिथिस्लाबै गोबां बेवहाय केलेंकारि जागासिनो दं बेयाव जाख्ल'नाय सोलिगासिनो दङ आरो बिनिफ्राय जों उद्धार मोननो थाखाय दिनैनि समावहाय उद्धार होनो थाखाय रायजो राजाखौ बिनिफ्राय परित्रान खालामनो थाखाय बिनिफ्राय मुक्त खालामनो थाखाय जोङो UPPLआव हाबदों आरो UPPLआव जोङो हाबनायनि मेन कारना जा राजनितिक उद्देश्यनि थाखाय जों बेवहाय हाबाखै राजनितिकआ जोंनि उद्देश्य नङा राजनिति खालामनाया जोंनि उद्देश्य नङामोन किन्तु राजनितिकआव हाबनो थाखाय जोंखौ बाध्य खालामनाय जादों राजनितिकआव जोङो हाबनायनि मेन उद्देश्यआनो जादों जोंनि बियो पेसाबो नङा बेयो निसाबो नङा किन्तु जों बेखौ पाब्लिकखौ सेवा खालामनो थाखाय रायजो राजाखौ सिबिनो थाखाय जों बेयाव हाबफैदों मानोना दिनैनि समाव जोङो कारापसन मुक्त मोनसे ओनसोल बानायनांगौ आरो बेजों लोगोसे जि BTR सुक्तिनि गेजेराव जिखिनि बेयाव अनुष्ठान प्रतिष्ठानफोर फैदों आरो BTR हिसाबै जिखिनि गामिफोरखौ सोसननांगौनि बाथ्रा दङ बै गासै बाथ्राफोरखौ लानानै दिनै जोङो UPPL हानजायाव जों हाबदों आरो UPPL हानजाखौ दिनै सक्तिशालि दिनैनि समाव जोङो गासै जायगायाव जों नुनो मोनोबा जोङो दासिम बर्तमाननि स्थितिया बर्तमानसिम जोङो 30टा सिटआव गिनानै दंबाय थायो उदालगुरियाव जोङो गाहायै दिनैनि समावहालागै 7टा सिटखौ जोङो कनफार्म जानानै दङ आरो मोननै सिटखौ जोङो आवगायगासिनो दङ मोननै सिट जोङो बे मोननै सिटखौबो मोनफुंगोन जोङो 10टा सिटआव साक्सेस जानो हागोन होननानै जों साननो हायो UPPL NDPनि दैदेनगिरिफोरा UPPL जइन जानाया बियो जोंनि थाखाय बिराद मोजां सिम्पटम बियो मोनसे गुड साइन मानोना बिथांमोना बेसेबांबा गोबाव हांग्राम खालामनायनि गेजेराव BTR सुक्ति मोनसे खालामफैदों आरो बियो दिनैनि समाव गोजोन थासारिखौ इस्टाब्लिश खालामनायनि मोनसे लामा जोंनि ओनसोलाव मोनसे अस्त्रनि जनजननि बेयाव सोलिदोंमोन मोनसे संग्राम सोलिबाय थादोंमोन बे संग्रामा दिनै फिनिशिं जाफैबाय आरो बे फिनिशिं खालामखांनायनि उनाव बिथांमोना जोंनि सामाजिक जिबनाव जि बाथ्राफोरखौ बिथांमोना पाब्लिक लेभेलाव लानानै फैबाय थादोंमन बेखौ मावफुंनायनि दिनै सम आरो बे समखौ जों बिथांमोननो होनाया जोंनि रायजो राजाफोरनि कर्तब्य आरो बेनिखायनो बिथांमोना दिनै UPPLआव हाबनानै रायजोफोरनि थाखाय खामानि मावनो थाखाय ओंखारबोदों आरो बेखौ जोङो UPPLनि हानजा हिसाबै बिथांमोनखौ जों बरायो